गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ'आव बरायहरबाय। दा गोबावसैमोन भिडिअ होयिया दिनै होलायबाय। नै आङो थाबायगासिनो फ्लेग दिखांनो थांदों आङो 15 आगस्टनि थाबाय थांगासिनो। दा आं दिनै 2 किल'मिटार थाबायनानै थांगोन। दिनै थाबायनायल', दिनै गारिबो लाबोआखै साइकेलबो लाबोआखै, दिनै आं थाबायनो नै मोनफैबाय, रेडि खालामना दोनखाबाय, दिखांल' नांसिगौ। जों माइक लायनो थांगासिनो, जोंना फ्लेग दिखांखांबाय। दा जोङो खेला दं जोंनिया, जोंनि सिके आनसलिक एबसु आरो राबां आनसलिक एबसुनि गेजेराव जागोन फ्रेन्डलि मेच 15 आगस्टनि। दा बेयावनो जों दामनो थाखाय माइक लायनो थांगासिनो। हांसोनिनो खेलाया, हांसोनि। नै जोंना फ्लेगफोरा रेडि जाबाय, जों थुहैनोसैयानो। फिल्डआव थुगोन बेखौ जोङो, रेडि जाबाय। लादो इखो, माथो बेलेग बेलेग कालारसो जाबाय बे। नै जों फिल्डखौ साजायहैनोसै एसे। जोंनिया गेलेगिरि बिथांमोना मोनफैजोबसिगोन, बेनिखायनो जों फिल्डखौ साजायना दोननांदो। फ्लेग थुहैहांदो जोङो फिल्डआव। 15 आगस्टनि दिनै खेला जागोन जोंनिया गाजा गोमजायै। जोंनि सिके आनसलिक एबसु आरो राबां आनसलिक एबसुजों फ्रेन्डलि मेच जागोन दिनै फुटबल। ओमफ्राय हांसो जानाय दं, जेनबाबो देराबाबो ज' जानायसो हांसो जानाय। बेनिखायनो जों दा नै एसे खामानि मावगासिनो फिल्डआव। मासे मोसौ दंलै फिल्डआवलाय, मोसौखौथ' होनानै सरनांसिगोन जोङो। दामग्राया गैया, नै फिल्डआव मार मोसौ जानानै दं। मोसौफोरा हेगारनायसो, होना हरबानो जागोन। दे थुदो। नै जोंना रिफारिमेना बिदि जागोन दिनै। बल लाना फैखाबाय। बयखौबो दिनै खेला नायनो फैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। बयबो फै, आंबो जोनायनो नागिरदोंमोनलै दिनै, हागोन हायाबा। जोबोर गोबाव जाबाय फुटबल जोयिया, मथा मथि 2 इयार्ससो जाबाय। सिगांसो डेन्जार जोयोमोन, दा गैथारला। 2 इयार्ससो जाबाय जोयिया। दा हागोन ना हायाबा ओरैनो 10 मिनिटसो गेलेनानै ओंखारनांगोन। थेवबो नाजानायनांगोन, दिनै ट्राइ खालामथारगोन आं। 2 मिनिट्सबाबो 5 मिनिट्सबाबो 10 मिनिट्सबाबो गेलेनानै ओंखारफिनगोन लागिनांगौ। बयबो मेंबाय, फ्लेग फुनो फैनाय भाजिनो दसे ओरैनो जोबथिंलाबायदोंमोन बलखौ। हाला बयबो मेंबाय, बोरै जोगलै बिदिबालाय। ओरैनो 5 मिनिटबो जायाखै जोबदावलाबायदोंमोन बलखौ दसे, बेयावनो मार मेंबाय। आरो दा बोरै गेलेगोन गेमखौ, गैला सारेन्डारसो जाखानांसिगोन बायदि मोनबाय आं। थेवबो नाजाथारगोन, 5 मिनिटबाबो जोगोन आं। रेडि जागासिनो जोंना गेलेगिरि बिथांमोना। डिफेन्सआव दोननांगौ इखो। आंबो रेडि जाबाय, नै गेलेग्रा दंखाबाय दा। नैनि आफादगिरिया, आर'नाइ लालायदों आफादगिरिया। जोंना प्लेयारफोरा गासिबो रेडि जाजोब्बाय। नै लोगोफोर, नै नाय रेडि। जोंना नै आफादगिरिया गोरनायाव आर'नाइ लालायदों। फट' साफायलायगासिनो जोंहा। नै बिथाङा फट' साफाय जायोना आंजों जाबाय, फट' साफाय जागासिनो। जोंना सेक्रेटारि आदाया जोबोर गेलेगोन ना आदा?
full time गेलेनो हागोन नोङो 15 मिनिट 15 मिनिट उनावसो सिखा मोनगोन आंखो एगारा नामा रावबो एगारा आं गल मोनाबाबो गसंबाय थागोन 15 मिनिट थागोन आं दे राबांखौ जोख्लाबजोबनो हरगोन आं देरहाथारनांगोन दै सिदागा आरे दे 15 मिनिट गेलेथारगोन 15 मिनिट आंथ' 5 मिनिटल' हागोन खोमा जेनबाबो टेनसन गैखायालै जेनबाबो देराबाबो ज' जालायनायसोखा नालाय थेवबो फेजेननो नाजाथारनांगोन जों नै फिल्ड फारसे थांगासिनो दा फिल्डआव थांगासिनो जों दा नै गासिबो प्लेयारफोरा रेडि जानानै फिल्ड फारसे आगान सुरलांगासिनो जोङो नोंथांमोनाबो नुगोन माबायदि जायो जोङो खारना नङा खोमा गासिबो गेन्द्रा गेन्द्रा गोजा प्लेयार गैया रावबो ओरैनो जानला मोनला जोग्रा गोजासो जाथारसिगोन जोंनिया जागायथारसिगोन गासिबो रेडि जाजोब्बाय राबां आनसलिकना मोनफैजोब्बाय बिसोरबो बै नै इखौ वार्म अप खालामगासिनो जोंनाबो नै दसे जोबथिंलाबायगासिनो रावबो जोखाग्रा मानसि गैया ओरैनो जानला मोनला जोग्रासो गेन्द्रा गेन्द्रा गोजा जानला मोनला जोलाबायनायसो दिनै नायनोसै सोर देरहायो जोंनि आनसलिकना नै बिथिं रेडि साहा साइडखै आरो नैबे खोला साइडखै राबां आनसलिक दं नै जोंना फाथा फाथि होखालायनोसै देग्लाय रेडि जाजोब्बाय नै गेलेग्राफ्रा देरहाखानांगौ देलाय एसके जोलाय ए बोरै जागोलै माथो गोजौसो गलबा साबा गलफाल' जानाङा गासिबो गलसे गलसे जोब गिबियावनो जोंनि गासै गेलेगिरिफोर आरो दखर आफादनि दैदेनगिरिफोर जायगिरि बिथांमोन दङ दा फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिबाय 15 आगस्ट भारत उदांस्रि सान बेजों लोब्बा लाखिनानै जोङो सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो राबां दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा लोगोआरि गेलेनाय फ्रेन्डलि मेच मोनसे लानि होनना सावरायलायनायनि गेजेरजों दिनै भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै जोङो मोनसे फ्रेन्डलि मेच गेलेनो थाखाय थामथिम जादों मा दा मेंबायबो अबस्था गैला आंगान गवां जालायदो जागोन नालाय बोसोरनैनि उनाव दिनसो माबायदि मोनदो आंगान गवां दारि गैयिफोरा थगायसुला जायोलै दारि गैयिफोरा थगायसुला जायोनो दारि गैयि हौवाफोरा मा बुजिनो रोङा नामा बुजिनो रोङा थगायसुला जायोनो मा जेलि बायदिसो गेलेदो फकासबो जाया ओंखारबाय आङो मार मेंबाय हाफ टाइमनि उनाव ओंखारबाय आङो दसे गेलेनानै स्करा दा 2-1 जाबाय सिके आनसलिकआ 2 राबां आनसलिक 1 ओइ 2-2 जाबाय राबां आनसलिक 2 सिके आनसलिक 2 मार कमेडि जागोलै जोब्बाय जोंना खेलाया 2-2 जाबाय स्करा दा जों खेलाखौ फोजोबबाय दा जानाय लोंनाय दं अमा लाबोदोंनो हांसोआ केनसेल जादों अमा जायो दाउ जोंना हांसो गैला दा अमासो जासिगोन जानाया दा जों खेलाखौ फोजोबनानै फैगासिनो फिल्डनिफ्राय अफिस फारसे मार गोबाव जाबायमोन ना खेला गेलेयैया मार हांगहां मोनलायदों मार मेंदों जेने तेने गेलेदों लास्ट टाइमाव ओंखारदों आङो आथिङा एसे दुखु मोननानै आथिङा एसे कुनुस जादों बेनि थाखायनो ओंखारनो गोनां जादों बायबायमोनसो दिनै आथिङा मिस्टार नार्जारिना स्लिस जाबायमोन गिना ओंखारखारदों ओमफ्राय हा बैयाव गैया इयाव नोंहाथ' ना इयाव आंना इयाव दं मोनजोब्बाय ना
मोनबाय जोंना रेडि जाजोब्बाय नै गेलेग्राफोरनि थाखाय जाग्रा बानायदों सिके आनसलिक आरो राबां आनसलिक ज' मोखां नायलायलाय बोथिसे जालायनो होननानै संनाय जादों नै जोंना संगिरिया नै बाजिया संदोंमोन जोबोद गोथाव गोथाव संखायो नै बियो मा इयो दाउ ओइ दे इयो दाउ एकदम बम गोथाव जागोनलै ओमफ्राय नै बेयाव अमा दिन्थिलायला गासिबो सिनायखायो जोंना रेडि खालामगासिनो नै बिथाङा मोनजोब्बाय नै बेयाव जागोन दा जाखांबाय जाखांनानै गय जानोसै जोङो गय जानो फैदों गय जानोसै बिथां एसके दिनै गेलेनानै माबायदि मोनखो जोबोर गेलेदों बिथाङा फुल टाइम गेलेदों आं फुल टाइम गेलेयाखै आं एसेल' गेलेनानै ओंखारदों बिथाङा फुल टाइम गेलेदों अखा हानाय ना ओमफ्राय माने हाबसोजोबदों बुट जथानि हाथाया ग्रोब ग्रोब हाबो ओमफ्राय आथिंखौ थिखांफिननो एसे खस्थ' जादों आरो बुहुत गिलिर ओमफ्राय थाब मेंबाय थादों बिदिनो खारनो हायाखै रानिंआ खम जादों बिदि जादों आरो बयबोथ' मिथिखादों अखा हानायखौ बिदिनो आरो ओमफ्राय जों दा गय जानोसै नायखांनि सायाव